52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि गलाघाटआव जानाय दिनैनि बे थान्दै जख'न्थाइ जथुम्मायाव बाहागो लानो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों। बेनिख्रुइ गोजोननाय मोनसिनदों गलाघाट जिल्लायावहाय जोंनि बर' हारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों माहारि बाद दानायावहाय मैखोमै बाहागो लाफानो हानायनि थाखाय आरो बेखौ नुनानै आंनि गोसोनिफ्राय खोब एक्साइटेडलि आं बेखौ सापर्ट खालामदों। 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि गलाघाटआव जानाय दिनैनि बे थान्दै जख'न्थाइ जथुम्मायाव बाहागो लानो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों। बेनिख्रुइ गोजोननाय मोनसिनदों गलाघाट जिल्लायावहाय जोंनि बर' हारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों माहारि बाद दानायावहाय मैखोमै बाहागो लाफानो हानायनि थाखाय आरो बेखौ नुनानै आंनि गोसोनिफ्राय खोब एक्साइटेडलि आं बेखौ सापर्ट खालामदों।